खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 13 एप्रिल 2025 मायथाइ एबा 30 चैत्र दान 1431 मायथाइ रबिबारनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथाङा जोबोद खाफाल गोनां जागोन आरो बिबानगिरिफोरनिफ्राय जर'खा मदद मोनगोन। नोंथाङा नोंथांनि गासैबो नाजानायाव जाफुंसार जागोन। नोंथांनि माखासे मोजां मोननाय लुबैनायफोरा आबुं जागोन आरो नोंथांनाव गोदान आरजिनायफोर थानो हागौ। नोंथांनि नखरारि जिउआ मोनसे आरामगोनां आबहावाजों खुसि जागोन आरो समाजारि महरै नोंथाङा बांसिन मुंदांखा जागोन। खुरमा बाहागि आरो लोगोफोरजों नोंथांनि सोमोन्दोआ बांसिन गोरोबलायनाय जागोन। नोंथाङा समाजारि जथुमफोराव गोसो बोनो हानायनि मिरु जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा खामानिजों सोमोन्दो थानाय मोनसे गिदिर जेंनाजों मोगा-मोगि जानांगोन, नाथाय नोंथाङा बेखौ थाबैनो बारग'गोन। न'नि आबहावाया गोजोनथाव थागोन। नोंथाङा हरखाबै राङारि मुलाम्फानि खाबुफोर मोनगोन। नोंथाङा खाफालनिफ्राय आबुं मदद मोनगोन। गुबुनफोरा नोंथांनि खामानिजों गोहोम खोख्लैगोन। नोंथांनि दावगानायनि थाखाय गोदान लामाफोरा गेवगोन। नखरनि सिङाव गोदै आरो फोथायथिया बांगोन। बयबो गावजों गाव हेफाजाब होनो साखा-फारा जागोन। सावस्रिनि बेलायाव नों मोजां मोनगोन। गोनांथि जानाय सुबुंफोरनो जि-जोम दान हो आरो जाफुंसारनाया नोंथांनि आथिंखौ खुदुमगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब। मिथुन राशि। दिनै दावबायनाया जाफुंसार जानाय नङा। महरगिरिफोर, दारिमिनगिरिफोर आरो लिरगिरिफोरा गावसोरनि रोंग'थिखौ दिन्थिनो खाबु मोनगोन। नोंथाङा मोनसे गुसुं दावबायनायाव थांनो हागौ। नोंथांनि बिफानि सावस्रिया जेंनानि फुंखा जागोन। उन्दै बिदा-फंबायफोरजों बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ। मावख'आव बांद्राय सम हगारनाया नखरारि बिथिङाव जेंना सोमजिहोनो हागौ। मानसिफोरखौ फोथायनायखौ बन्द खालाम, मानोना बिसोरो नोंथांनि मेलेमखौ बाहायो। रां थिसननाया नोंनि आयखौ बांहोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। कर्क राशि। दिनै राङारि आयदाफोराव गोनांथार थिरांथाफोरखौ दोनथ'नाया मोजां। गावनि नखर आरो जिउ राहायारि जिउखौ गोरोबहोनायनिफ्राय गोजानाव था। हारसिंनि थाखाय दिनै मोनसे गोदान सोमोन्दोनि जागायनाया जाथावना। बैसो जानाय सुबुंफोर आरो गथ'फोरा नोंथांनिफ्राय बांसिन गोसो होनाय आरो हेफाजाब मिजिंथिगोन। दिनै नोंथांनि सावस्रिया एसे सोलाय-सोल' जानो हागौ। संसारारि आयदाफोर आरो राङारि गोरोबलायनायफोरखौ एसेल' नाजानायजों मोनफुंनो हायो। नखरारि आयदायाव नखरनि सोद्रोमाफोरनि फारसे जोथोन लानाय नोजोरआ साबसिन गोरोबनाय आरो बुजिलायनाय लाबोनायाव मदद होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। सिंह राशि। दिनै नोंथाङा मावख'नि खामानियाव मुखुब जानो हागौ। नोंथाङा समाजनि मोनसे जेंनानि सोमोन्दै गुबुनफोरनि सिगाङाव नोंथांनि सानथौखौ फोरमायनो खाबु मोनगोन, जाय माखासे सुबुंफोरनि सायाव रोखा गोहोम खोख्लैगोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया एसे लोरबां जानो हागौ। नों गावनि खरसाखौ सामलायनो नाजानांगौ। नोंथाङा माखासे नखरारि आयदाफोरखौ नेवसिनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। नोंथाङा लोगोफोरजों बायजोआव थांनो सानथांखि लागोन। नखरनि बैसोगोराफोरा बेलासियाव पार्कआव थाबायनो थांगोन। बोहैनाय दैयाव सिबिं बेगरफोर जासि। थासारिया नोंथांनि थाखाय मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों खमला गाब। कन्या राशि। हनुमानजिनि बोरजों थाबथानाय खामानिफोरा गोख्रैयै दावगागोन। जायखिजाया रोखोमनि रां थिसननायनि सिगां लोब्बा थानाय सुबुंखौ मोजाङै नायबिजिर। गारि सालायनाय समाव आबुं सांग्रां जा।
बिहाव बिखुनजोनि फारसेनिफ्राय राङारि मुलाम्फानि नेरसोनफोर दं। मोनसे गोदान बिथांखि जोनोम जागोन। मोनसे गोदान फालांगि जागायजेननायनि आसा दं। संसारारि गोजोननाय आरो सुबिदाफोरा बाङाइ जागोन आरो थांखिफोरखौ मोनफुंनायाव हेंथा सोमजिगोन। हाबा जायै सुबुङा गावसोरनि जिउआव सासे गोदान सुबुं फैनायखौ मोनदांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। तुला राशि, दिनै नों गावनि सुथुरफोरखौ आबुङै फोजोबस्रांनो हागोन। मोनसे गोजाम बाथ्रा दान्थेलायनाया जोबगोन आरो मोनसे गोख्रों जाथावना दं दि फिथाइया नोंथांनि फारसे थागोन। बबेखानि मोजां थासारिफोर थासेयावबो सुथुरफोरा नोंथांखौ जौगाहोबाय थागोन आरो जेंना खालामबाय थागोन। नोंथाङा नोंथांनि सिङाव माखासे सहायनो हायै आरो गाग्लोबनायखौ मोनदांनो हागौ। नों बेखौ सामलायनायाव लाखिनांगौ। गोदान आनजाद नायनाय एबा गावनि खामानिनि जायगायाव बांद्राय रां थिसननायनिफ्राय गोजानाव था। सोलोंथायारि बादायलायनायनि थाखाय समा साबसिन। साख्रि नागिरग्राफोरा माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। वृश्चिक राशि, दिनै नोंथांनि जुलियारि सोमोन्दोआ गोदैजों बुंफबगोन। समाजारि बेंखनफोराव नोंथांनि मावफारिया बांगोन। नोंथाङा माखासे खामानियाव मोजां फिथाय मोननो हागौ। सासे गोजाम लोगोखौ लोगो हमनायनि जाथावना दं। बे राशिजों सोमोन्दो थानाय फोसाव बिजोंनि फोथाराव थानाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोद मोजां जागोन। नोंथाङा नोंथांनि नखरजों सोमोन्दो गोनां मोजां खौरां मोनगोन। सावस्रिनि बेलायाव नोंथाङा थाजिम मोनगोन। नोंथांनि बेसादनि सुबिदाफोरा बांगोन। गावनि गुरुनो खर' गंग्लाय आरो जाफुंसारनायनि गोदान लामाफोरा गेवगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गाब। धनु राशि, दिनै नोंथांनि दावबायनाया रंजाथाव जागोन। सोरबा सासेया गेदेर सानथांखिफोर आरो सानस्रिफोरनि गेजेरजों नोंथांनि गोसोखौ बोनो हागौ। नोंथाङा थाबैनो रागा जोंनो हागौ, जाय दाङाबाजि सोमजिहोनो हागौ। जुलि जानाय जिउआवबो जेंना जानो हागौ। बेयो नोंथांनि मावनायफोरनि सायाव सांग्रां जानायनि सम। सोरखारि खामानियाव मुलाम्फा मोनगोन। फालांगिया जौगागोन आरो समाजारि मान-सन्मानआ बांगोन। समाजारि हाबानि गेजेरजों नोंथाङा मान आरो मान मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों दावरायनि गोथां गाब। मकर राशि, नोंथाङा गुबुन हादोर दावबायनायनिफ्राय हास्थायनाय फिथाय मोननो हागोन। लोगोफोरनि सायाव रांखौ ओरैनो गारनो नाङा आरो गथ'फोरनिफ्राय नाङै दाबिफोरखौ आबुं दाखालाम। सोरखारि साख्रि बिजों एबा बेबादि आयदाफोरजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय बेयो मोनसे सनानि सम। नोंथांनि सावस्रिया मोजाङै थागोन, नाथाय गावनि गथ'फोरनि सावस्रिखौ जोथोन ला। नखरनि सोद्रोमाफोरा नोंथांनि मोनदांथिफोरखौ बेसेन होगोन। नोंथाङा बबेबा मोनसे रंजाथाव जायगायाव दावबायनो थांनो हागौ। नोंथाङा नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउआव खुसि जागोन। नोंथाङा नोंथांनि अनजालुजों जुनिया बुब्लिफोर बारहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। कुम्भ राशि, दिनै नोंथाङा जाय खामानिखौ मावगासिनो दं बेयो आबुं जागोन। बे राशिनि फरायसाफोरा गावसोरनि जिउ राहायाव मोनसे गोदान सोलायनाय नुगोन, जाय बिसोरनि इयुननि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। सावस्रि बायदियै नोंथांनि साना फिट आरो मोजां जागोन। नोंथाङा मोजां मोनगोन। बे राशिनि जायफोरा समाजारि बिजोंनि खामानिजों सोमोन्दो दं बिसोर सोरबा सासेखौ लोगो हमगोन जाय बिसोरनो गोबां मुलाम्फा होगोन। दिनै नोंथाङा फालांगिजों सोमोन्दो गोनां आयदाफोराव बायजोआव थांनांगौ जानो हागौ। गावनि खाफालाव चन्दननि तिलक फुनना ला, गासैबो नोंनि थाखाय मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। मीन राशि, दिनै नोंथाङा खामानिफोराव मुखुब जागोन। गोसोनि गोहोनि आंखाला नोंथांखौ गोसोआरि जेंनायाव खोख्लैनो हागौ। नोंथाङा खामानियाव नोंथांनि सोरजिथायखौ दिन्थिनो मोनसे खाबु मोनगोन,
जाय गुबुनफोरखौ सोमोनांहोनो हागौ। नोंथाङा गेलेनायाव नोंथांनि रोंग'थिखौ दिन्थिनो खाबु मोनगोन। गावजों गाव नांलायनायनिफ्राय बारग'नाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा लटारि आरो जुवा गेलेनायनिफ्राय गोजानाव थानांगौब्लाबो स्टक मार्केटनिफ्राय मोजां मोनफिन्नाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।